हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां खबर लाना सफैदों। बेनो जाबाय ग्रेजुवेटफोरनि थाखाय स्कलारशिप फैदों लोगोफोर आरो बे एप्लाइआ अफलाइनसो एप्लाइ जागोन। फाइनान्सियेल स्कलारशिप सफैदों लोगोफोर जायनाखि नोंथांमोनहा ग्रेजुवेट जाना दङ ओरैनो बेकाराव दङ थ' नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां स्कप फैदों गभर्नमेन्टनिफ्राय थ' नोंथांमोनहा स्कलारशिपखौ मोननो हागोन आरो बे जाबाय अनलि एसटि आरो ओबिसिनि कास्टफोराल' बेवहाय मोननो हागोन। दा जों बेखौ माबोरै मोनगोन फैदो जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गासैबो खोथाखौ नोंथांमोना बुजिनांगोन आरो लोगोसे एप्लाइखौ खालामनो हागोन इजि प्रसेसआव। डिपार्टमेन्टखौ नायोब्ला नै लोगोफोर आं फैबाय डाइरेक्ट अफिसियेल पेजाव आं लिंकखौ होबाय नोंथांमोननो गासैबो लिंकखौ गाहायाव होजोबबाय डिसक्रिपसनावहाय बेनिफ्रायनो फर्मबो डाउनलड खालामनो हागोन आरो अफिसियेल एडभार्टाइजमेन्टबो नायनो हागोन आरो नोंथांमोना नैबे पेजावबो डाइरेक्टलि फैनो हागोन। बे जाबाय लोगोफोर डिपार्टमेन्ट अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेसनि लोगोफोर अनलि एसटिपिनि आरो लोगोसे ओबिसिफ्राल' बेखौ मोननो हागोन। दा जों फैनायसै जों दानिया बेवहाय मा खालामनांगोन। जोङो गाहायाव बोख्लायदो लोगोफोर आं नैबेहाय नोंथांमोननो देखायनोसै एडभार्टाइजमेन्टखौहाय मा खालामनांगोन मा हरफानांगोन। दा नै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय मोनबाय बेनो जाबाय अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट। दा बेवहाय अनलि एसटिपि आरो ओबिसिफ्राल' नै बेवहाय मोनगोन होननानै लिरनाय दंखायो जायफोरनिखौ ग्रेजुवेट लोगोफोर नोंथांमोना जेबो खामानि मोनाखै आनइमप्लयड नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन लोगोफोर। आरो नायदो नै लोगोफोर नोंथांमोना बेखौ बबेयाव हरनांगोन अफलाइनसो बेखौ एप्लाइ खालामनांगोन। जोङो नायोब्ला नोंथांमोनाहाय अफलाइन एप्लाइ खालामनांगोन नैबेहाय साबमिटेड टु दा डाइरेक्टरेट अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस आसाम रुक्मिनि नगर थ' लोगोफोर गुवाहाटी बेवहाय नोंथांमोना हरनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ 10 डिसेम्बर लोगोफोर। दायो नोंथांमोना डाउनलड खालामदो फर्मखौ फिलआप खालामनानै अफलाइन एप्लाइ खालामदो बाय पस्ट खालामदो आरो जुदि नोंथांमोना गुवाहाटीयाव थाखायोब्ला डाइरेक्ट अफिसावबो हैनो हागोन। लास्ट डेटआ 10 डिसेम्बर लोगोफोर। ओमफ्राय नै मा जानांगोन होनना बुंदों लोगोफोर नोंथांमोना नैबेहाय होनदोंना बेनो जाबाय नाम्बार 1 पइन्टआव एसटि आरो ओबिसि नोंथांमोना जाथारनांगोन आसामनि। बेनिफ्राय नाम्बार 2आव ग्रेजुवेट जानांगोन जिखुनु जाया नोंथांमोना स्ट्रिम पास खालामनायानो जाया मानो नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। आरो जोङो 3आव नायदो बैसोआ 25 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम आरो 45 इयार्स जानांगोन। नोंथांमोना जुदि 25 इयार्सनि गाहायाव दङब्ला ग्रेजुवेटब्लाबो बेखौ मोननाय नङा। ओमफ्राय जों नाम्बार 4आव नायनो गोनां जाबाय नोंथांमोननि एनुवेलि इनकामा नोंथांमोनाहाय 2 लाखसनि गाहायाव खामायनाय जानांगोन लोगोफोर एबा 2 लाखसिमल' नोंथांमोना खामायनाय जानांगोन बोसोराव होमबासो बेखौ मोननो हागोन। ओमफ्राय जों नैबे फर्म लोगोफोर नैबे फर्म थ' बेहाय मा लिरनांगोन आं नोंथांमोननोहाय डिटेल्सखौ होबावगोन। दा जोङो नायनोसै मा हरफानांगोन जोङो बेखौ एप्लाइ खालामनायाव जों बेखौ नायग्रोबावनोसै। बेनि जाबाय डकुमेन्टसा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन। नैबे नाम्बार 2 पइन्टखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय नोंथांमोना बेखौ एफिडेभिट खालामनांगोन। नोंथांमोना नटारि अफिसाव थांनानै बा डिसि कर्टआव थांनानै नोंथांमोना मोनसे आनइमप्लयनि नोंथांमोनाहाय आनइमप्लयमेन्ट माने स्टेटास मोनसे एफिडेभिट खालामनांगोन लोगोफोर। ओमफ्राय जोङो नैबेहाय जाबाय नाम्बार 3आव बेनो जाबाय इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना लाना फैनांगोन आरो नाम्बार 4आ जाबाय ग्रेजुवेसन पास सार्टिफिकेट हरनांगोन आरो नैबे जाबाय HSLCनि एडमिट कार्ड नोंथांमोना हरनांगोन। बेनो जाबाय एज प्रुफनि थाखाय बेनिफ्राय नोंथांमोना फट' हरफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेंक पासबुक हरनांगोन लोगोफोर आरो नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे आइडि प्रुफ हरनांगोन। भटार आइडि बा पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स आधार कार्ड जिखुनु जाया नोंथांमोना गांसे हरफानांगोन। ओमफ्राय नै बिसोर बेफोरखौ हराबाबो जायो लोगोफोर 9, 10खौ हराबाबो जायो बे जेबो नङा लोगोफोर। नोंथांमोना नैबे 1निफ्राय 8सिमा इम्परटेन्ट लोगोफोर नोंथांमोना बेखौ हरथारनांगोन। जों नायसै लोगोफोर दायो जों नायसै जोङो फर्मखौ नायसै माबोरैहाय आं नोंथांमोननो क्लियार मोनसे फर्मेट देखायनोसै। जों नायफिनसै दानिया लोगोफोर थ' जों नायबाय दानिया जोङो फर्मखौ नायनोसै नैबे जाबाय लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो। दा बेहाय क्लिक खालामनानै माबोरै फिलआप खालामनांगौ नैबे फर्म नाम्बार 1 दं लोगोफोर नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामदो आं डिसक्रिपसनाव होबाय। नै लोगोफोर नोंथांमोना बेहाय नुबाय बेनो जाबाय नोंथांमोना नैबेहाय फट' कपि हरथारनांगोन गांसे। ओमफ्राय नायदो नै दानिया नैबेहाय नामखौहाय आं एप्लाइनि प्रसेसखौ होलांखानोसै। नेमा नोंथांमोना ब्लक लेटार्सआव लिरनांगोन नैबावहाय बेनिफ्राय नोंथांमोना एसटिपि बेवहाय होना होदो। ओमफ्राय गांसे नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटखौ हरखानांगोन बेखौ होनखादों। बेनिफ्राय फादार्स नेमखौ बेवहाय होना होदो सेक्सखौ नोंथांमोना होबानो जाबाय। ओमफ्राय एड्रेसखौ नोंथांमोना नों बबेयाव थायो बेनि एड्रेसखौ होबानो जाबाय। एड्रेस फर कमिउनिकेसन लोगोफोर नोंखौ माने बबेयाव मोनगोन नों जिथु दायो बबाव दं बेखौ होबानो जाबाय आरो मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना नैबेयाव होना होदो। दा 6आव नायोब्ला नोंथांमोना जिखुनु जाया एड्रेस प्रुफ माने आइडि हरबानो जाबाय लोगोफोर। बेनो जाबाय नोंथांमोना जिखुनु जाया बेखौ मिथिखाबाय पान कार्ड भटार कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स बेखौ मिथिबाय। ओमफ्राय दानिया जों नाम्बार 7आव लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोनाहाय नेम अफ प्रभिजन लोगोफोर स्किम नोंथांमोना बेखौहाय होबानो जाबाय लिरना होबानो जाबाय एमाउन्टआ। थ' बेखौ नोंथांमोना होबाबो जेबो नङा। ओमफ्राय जोङो बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन नाम्बार 8आव आरो नाम्बार 9आव नोंथांमोना नेम अफ दा बेंक बेखौ होनांगोन IFSC कड होनांगोन ब्रान्स होनांगोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि एक्सपिरियेन्स दंब्ला नैबे 11खौ नोंथांमोना होनो हागोन गैयाब्लाबो जेबो नङा। ओमफ्राय नोंथांमोनाहाय हाइएस्ट क्वालिफिकेसन बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय लोगोफोर।
ओमफ्राय बेवहाय नायदो लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय सिगनेसारखौ नोंनिखौ होनानै हरनांगोन ओमफ्राय डकुमेन्ट्सआवथ' आं खिथाखाबाय सिगाङावनो नैबे नाम्बार 1निफ्राय 8सिमा इम्परटेन्ट लोगोफोर नोंथांमोना बेखौ हरथारनांगोन ओमफ्राय लोगोफोर बे अफलाइन एप्लाइ आंनि एड्रेसखौ नोंथांमोन होखाबाय दहायनि सिगाङाव थ' नोंथांमोना बेखौहाय फल' खालामनानै एड्रेसखौ हरबानो जाबाय बाय पस्ट लोगोफोर हायोबा स्पिड पस्ट खालामबानो जाबाय लास्ट डेटआ 10 डिसेम्बर बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना फर्मखौ डाउनलड खालामदो डिसक्रिपसननिफ्राय आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे ग्रेजुवेट जानायफ्रा ओरैनो दङ थ' बिथांमोना मोननो हानायनि थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामगोन गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन